खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बे थास' बिबारखौ मानो ससियेल मिडियायाव लाबोबाय थायो बे थास' बिबार नङानो बे रायजोफोरा मिथियागारा मानोसो ससियेल मिडियायाव लाबोनो गोनां जादों दालाय मालायफोरा नंखाय बिदि खालामनो नाङाब्रा बे जाबाय थास' बिबार नङा बियो बे थास' बिबार नङा मालायखौ बिदि नंखाय बिदि दा खालामसै रायजोफोर मालायखौ बिदि नंखाय खालामनायफोरखौ गेस होनाय जासिगोन FIR होनाय जासिगोन जाय बिदि खालामो FIR होनाय जागोन मालायखौ बिदि नंखाय मेगन थानानै मा दरखारनि बेलाय मालायखौ बिदि नंखाय मेगन थानो नाङाब्रा मिथिदों मालायखौ नंखाय बिदि खालामनाङा रायजोफोर बे जाबाय थास' बिबार नङा नाय थास' बिबारा मा बुंदों थास' बिबारा जेबो हमजायाखै जेबो दाय गैया मालायखौ बिदि नंखाय माबा पस्ट एडिट खालामदों आरो जेनेबा लास्टसिम सोर बियो एडिट खालामग्राया सोर बियो बे एडिट खालामग्राया सिखाव मानसि नामालै दे खोनासं थास' बिबारखौ मालायनि लाइफखौ इमान इफोरबायदि खालामोबा आंना दाबो जेबो लाइफआनो जेबोआनो जायाखै आं हारसिंल'बा बेलेग बाथ्रा आं हारसिंल'बा एख' नङा आंहा सासे फरायफुनाय फंबाय दोङो बिमा बिफा दोङो इसोरखौ लामायाव थांबानो होनगोन नंथारि बाथ्राखौबो नंगौ होननानै हमजादों मादों नोंनि फिसाजोआ फानदों नामा माबानो नालाय जाय मानसिफोरा हमजादों इसोर दाबो मोनफायाखैबो जानो हागौ बा आंखौ मानो बिदि बाथ्रा बुंबाय नोंसोर मानो शेयार खालामबाय थादों आंनो गायो मिथिबाय दा बुहुमाव मानसिया नोंसोर बायदिबो एखेबो थानांगौ आरो बे सिख्लानि थाखायनो आंहा खनथाम बेफोरबायदि जाबाय मिथिगोना खनसे बेफोरबायदिनो सिख्लानि थाखायनो जावजादों आं लामायावसो दंबोयो आरोना लामायाव जोंनायनि थाखायनो डिस्टार्ब जादों जेनेबा मैया दाखालिनि गेजेरावसो हमजादों ना हमजाग्राफोरा इसोरथ' दाबो फैनोबो मोनाखैबो जानो हागौ आरो जुदि इसोर खालायोमोन होनबाना एबसुनि मायबानि माबा मोनसे इदि फेमिलि गामि बेफोरबायदि थांनानै लायबासो हरो ना मानसिखौ होनबा आंखौबोथ' आं हमजादोंमोनबा आंखौबो लायगौमोन ना गामिनिफ्राय बा एबसुनिफ्राय आंखौ फैनानै सोंफैबानो जाबायना जोंनि जायगायाव फैनानै सोंफैबानो जागोन आरो जोंनि एबसुफोरनाव नाम्बार लानानै सोंहरबानो जागोन करिश्माया हमजादोंमोन नामा इदि थास' बिबारा हमजादोंमोन नामा इदि होननानै सोंहरबानो जाबाय आङो 4 मान्थ जालायलांबाय कलेज जोबनायनिफ्राय आङो एग्जाम जोबनायनिफ्रायनो न'आवनो दंबाय दङ आङो थांफिनाखैबो जेरावबो माब्लाबा बेरायनो थांबाबो आङो बिमा बिफाजोंसो थांखायोआनो एखमबा फंबायखौ लानानै थाङो मालाबा खाथिफोराव थांनो लुगैबा ओमफ्राय नोंनो होनबाय थाबानो जागोन नामा जेराव आङो थाङाखैना आरो आं मानो फानलायनो गोनांथि दोङो जेनेबा आङो माबा न'आव माइरङानो जोबदों ना बेदरानो आंखाल जादों आं मानो फानलायनो आङो एफा इफोरबायदि थार्ड क्लास सानना लानाङा मिथिबाय आङो मोजां स्कुल कलेजावनो फरायनानै देरबोदों उन्दैनिफ्रायनो मिथिबाय आङो इफोरबायदि फाननानै जालायलायनाय आंहा जेबो माबा खोथा गैया मिथिबाय आंखौ इफोरबायदि बाथ्रा बुंबाय थानाङा नोंगौ मोनसे समाव आंनि बयफ्रेन्ड आरो आङो भाइरेल जादोंमोन इ खोथाया नंगौ दिसुन इ खोथानि थाखायनो बार आङो भाइरेल जाबाय थागोन इ खोथाया नंगौ नामा दिनैसिम सेलुन ना मालुन आं जेरावबो हाबैफेराखैयानो दिनैसिमबो इफोरबायदि हाबैफेराखै आङो मिथिबाय जाय सिख्लाखौ नोंसोर आं खोन्थानानै सेयार खालामबाय थादो जाय
सिख्लाखौ नोंसोर आं खोन्थानो सेयार खालामनानै सिख्लाया आं रोङालै प्लिज अननानै आंनि नाम मेनसन खालामनानै बेफोरबायदि सेयार खालामजानाङा सिख्लाया आं नोङो मिथिबायना नोंसोरो जुदि सिख्लाखौ आं होननानै भिडिअफोराव बखिनाय माबानि नुनानै माबाबासो नोंसोरो पस्ट होनांगौ मिथिबाय एमान नोंसोर इदि खालामबाय थानाङा मिथिबाय जुदि नोंसोरो सिरि थायाना आं दिनै थानायाव थांनाय जागोन आंखौ नोंथांनिखौ बेफोरबायदि बुंबाय थानाङा आरो जाय जायगायाव हमजादोंमोन ना इ जायगानि मानसिनि नाम्बारखौबो आङो मोनखाबायानोखा बेफोरबायदि मालायनि लाइफआव माबा खालामबाय थानाङा जुदि आं हमजादोंमोनबा आङो मारै सानफ्रामबो पस्ट होनो मोनगोन मारै सानफ्रामबो भिडिअस होनो मोनगोन इखौ साननो नाय आरे मानसिया नोंसोर बायदिबो सेम नुनाय मानसि थायो मिथिबाय